लेनावबो आरो BPF आरो UPPLखौ खौसे जानोबो खावलायदों। मोजां मोननायखौ आं नोंथांमोननिसिम सिगांग्रो जासिनाय थाबाय। दिनै वर्ल्डआवनो बिमानि जोनोम सान, बे बिमानि जोनोम सानाव बयबो गाव गावनि बिमाफोरखौ, जोनोमगिरि बिमाखौ बयबो दिनै मान बावदों। सोरबा बिबार होदों, सोरबा बेबायदिनो आर'नाइ, सोरबा दख'ना ना। आंनाबो बिमा दङब्ला आंबो बेबायदि खालामगौमोन, नाथाय बिमाया आंना गैला। जे बे बुहुमखौ नागारनानै थांबाय आरोखि। दा जिखुनु जाया माने रायजोफोर, आं नोंथांमोननिसिम आं बेखौ फोरमायनो सानदों दे दा फैबाय थानाय समाव BJP आरो BPFआ मा रोखोमै ज' सरकाराव मा रोखोमै रायजोनि थाखाय खामानि मावलांगोन आरो BPFआ मा रोखोम सक्तिशालि आरो UPPLआ माबायदिमोन बेखौ बिस्वजित दैमारि सारा रोखायैनो फोरमायदों। जे सानदोंमोन जे BJPआव थानानैबाबो जे आसाम लेजिस्लेटिभनि स्पिकार बै समाव जानाय समाव बिस्वजित दैमारि सारा गोबाङैनो खामानि मावलांदों, नङा होमबा? थिग बेबायदिनो नै दाबो बिस्वजित दैमारि सारा जे BJPआव थानानै खामानिखौ मावलांगोन। लेनावबो आरो BPF आरो UPPLखौ खौसे जानोबो खावलायदोंमोन। नाथाय राजखान्थियाव जाय गोहो थायो बेसो गुरुत्व मोनो। दिनैनि दिनाव BPFआ गोहो दं, BPFजों रायजो दं, ओंखायनो BPFआ गुरुत्व दं आरो रायजो राजाया जाबाय खामानिजोंसो। खिन्थु BJPहा बेबायदि जेबो गैया आरो आं सानो BTCआव दा BPFआ मोजाङै मावलांबाय थायोब्लानो गासिबो थिग जालाङो। रायजो राजा BPFखौ मदद होबाय थाब्लानो गोख्रों जागोन। दा माने दिनै बयबो जुदि नुखानानै मानाव गेदेर हाग्रामा महिलारिजों जुदि थाफायाब्ला अब्ला खामानिबो जानाय नङा, गोख्रोङाबो खम जागोन। ओंखायनो दा बयबो थाफानांगौ आरो 5 बोसोराव खामानि मावना लानांगौ बयबो। गतिके राजखान्थिया बेसो बायहेरायाव जनानै मोजां गाज्रिखौ बिजिरबाय थाबा जाया। गतिके जोङो जुदि जोंनि रिजनेल पार्टि बड'लेण्डनि बेखौ जुदि जों लाखिनांगौबा रिजनेल पार्टिजों बयबो बारसोमनानै मदद होनांगोन। गोजानाव थानानैल' बुंबाय थाबा जाया। मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथाङा दिनै मोनसे 5 बोसोरनि उनाव फोथायथिखौ लाबोफिनदों रायजो राजानि, जायनि थाखाय 29 सा बिथाङा काउन्सिलाव देरहादों आरो बिनि उनावबो दा बाखि मानाव गेदेर खाम्फा बरग'याबो जइन जाफैफिनबाय। बे बिराद मोजां बाथ्रा आरो आं सानो फैबाय थानाय समाव बयबो जुदि हाग्रामा महिलारि बिथांखौ मदद खालामो अब्ला हाग्रामा महिलारि बिथां आरो BPF नङाब्ला आसामाव राजखान्थियाव खुनु बाथ्राखौनो BTCखौ गारनानै BPFखौ गारनानै साननो हानाय नङा। ना UPPLनि जाहोना जेबो गैया। UPPLआ जायफोर बाथ्राखौ बुंदों रायजो राजाया बेखौ गोनांथि दं होननानै सानाखै आरो ओंखायनो रायजो राजाया UPPLनो नङा जासे बयबो माने BPF आरो BJPनो भट होदों आरो दा बेल' राजखान्थियाव जाहैबाय नोङो मावथिल'सो BPFआनो जा BJPआनो जा जेसेबां गार्डि पार्टि जा जोंहा खौथि मानसि दं। अदेबानि जों हाबा मावग्रा मानसिया माने मा होनो लाखल' आरो जोंना BTCआव जेनेबा हयथ' 1000ल'। खिन्थु बे 1000 मावथिफ्रा रायजोनि गेजेराव हाबनानै गाव मा मावगोन गावबा गावनि पार्टिखौ बुंगासिनो दङ आरो बे मथेसो रायजोआ सापर्ट खालामगोन। ओंखायनो रायजोआ UPPLआ जेफोर बाथ्राफोरखौ बुंदों बे बाथ्राफोरखौ दरखार गैया होननानै सानदों आरो बेखायनो बयबो BPFनो भट होदों आरो BJPनो भट होदों। गतिके मानसिनि जेबो नङा, बिथांमोननि पलिसि, बिथांमोननि मावथांखि माने प्लेनिं आरो बिथांमोननि जेफोर स्किमनि बाथ्रा बुंदों रायजोफ्रा बेयाव आसस्त नङा, जेफोरखौ मावनायनि बाथ्रा बुंदों। आरो मोनसेया जाबाय 5 बोसोरनि जिथु खामानि बेखौबो रायजोआ बिजिरदों जे बे 5 बोसोराव बेसेबां रायजोनो नांगौ खामानिया जाखो आरो बेसेबां जादिया। हयथ' बे बेलायावबो रायजोफ्रा फोथायथि गोमादों जे मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाव थांनाय 19 बोसोर खामानि मावदोंमोन, बिनि उनाव 5 बोसोराव मा जादों मा जायाखै बे निस्सय कम्पेयार जादों। गतिके राजखान्थियाव दैदेनगिरिया जेबो नङा, हानजाया जेबो नङा, खिन्थु बिनि मावथांखियासो रायजो राजाफोरखौ माने नोङो मा होनो गोसो बोनो हागोन आरो हयथ' बे बेलायाव UPPLआ फेलें जादों आरो बिथांमोना जेखौ सानबाय थादों एक्चुअलि बे नङा आरो रायजोफोरनि जेंनाया बबेबाथ' गोरोबाखै जायनि थाखाय बिथांमोना भट मोनाखै। ना BJPआव बेबायदि जाया। BJPआ मोनसे राष्ट्रीय दल, हादोरारि मोनसे हानजा। गतिके जोंना रिजनेलाव बेवहाय मानाव गेदेर हाग्रामायानो हेड आरो मानाव गेदेर
माने प्रमद बर' बिथाङानो हेड खिन्थु जोंना बिजेपिआ एकदमबारे राष्ट्रीय पर्यायाव दं ओंखायनो राष्ट्रीय नेता आरो जोंनि रायजोनि नेता दिलीप सयखिया बिथां आरो बिथांनि टीम आरो मानाव गेदेर जोंनि माने चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथां जायनि सिन्था जायनि खामानि मावनाय जायनि नाजानाय जायनि खोथा होनायजों रायजोफ्रा बयबो इसिबां सापर्ट खालामनानै दिनै 8-12सा एमएलए देरहानो हादों आसामाव गतिके बिथां बायदि मानसिनि जिथु साननाय हनाय बेजोंसो मन्त्रि सभाया जागोन जेफोर खामानि मावनो लादों बिजेपिनि दैदेननायाव एनडिए सरकारा सोरबायदि मानसिफोरखौ बिबान होयोब्ला बेफोर रायजो राजानि गेजेराव मोजां खामानि जालांनो हागौ बेबायदि मानसिखौ नायनानै मन्त्रि सभाखौ दानाय जागोन आं सानो बे बाथ्राखौ 11 तारिख हर नङाबा 12 तारिख नङागौ मानि जों रावबो मिथिनाय नङा आं सासे साधारन गामिया एसे गोथौ नालाय दा नैबे गामिजों फैनाय आरोखि नै जे मैया राव बोख्लायाखै मैया दाख्लै बार बारनानै बे दंफाङा थाबथेदों आरोखि थाबथेनानै दङ दा माखासे बुंदोंमोन बिस्वजित दैमारि सारानो जे इउपिपिएलआव मोनसे साननो हानाय एबा गोहो बेबायदि मोनसे साननायनि बेबायदि गैया एबा इउपिपिएलआ जेसेबांनाखि माखासे इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा खोथा बुङा मानो बिसोर हानाय नङा आरोखि दा इउपिपिएलआव माखासे मावनो जे बिपिएफखौ सापर्ट खालामनांगोन आरो बिपिएफखौ सापर्ट खालामोबासो समस्त बड'लेण्डनि रायजो राजाफ्रा डेभलपिंआ जागोन माखासे बेखार जेंनाफोरनि थाखाय माखासे जे मावनो लानाय खामानि जे बिसोरो डेभलपिंफ्रा फैगोन आरो जे बेखार जेंनाफ्रा सल्भ जागोन आरोखि ओंखायनो बिपिएफ राजखान्थि हान्जाखौ हेफाजाब खालामनांगौ होननानै बुंदों दा बिनि सायाव रायजोफ्रा मा रोखोम सानो एबा मा रोखोम बुंगोन नोंथांमोननि अनुमतिनिफ्राय नोंथांमोना फोरमायहरबानो जाबाय आरो जुदि भिडिअआव नोंथांमोनहा आंनि चेनेलाव गोदानबा नोंथांहा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय।